वेलकाम बैक टू गोरलै चैनल। सो दिनै जोङो 11.1 नि 2 नाम्बारखौ सावरायनोसै। सो जुदि नोंथांमोना आगोलनि भिडिअखौ जुदि दासिमबो नायाखैबा नायनानै ला नैखौ नायनायनि आगोलावनो होमबासो माने सिरिज बायदि नायलांबा एसे बुजिनायाव गोरलै जायो। सो दिनै जोङो 2 लेसनखौ 2 नाम्बारखौ माबानोसै सावरायनोसै। दा 2 नाम्बार कुइसना जोंना मा दङ लोगोफोर खेबसे नोंथांमोननि सिगाङाव खेबसे फरायना दिन्थिदिनियाव आरो नोंथांमोना खालामनायनि आगोलावनो बै माने आगोलाव फ्रन्टआव माने लिरना ला कुइसनखौ होमबाना एसे खालामनो मोजां जायो बुजिनो। मा दङ 4.7 सेन्टिमिटार 5 सेन्टिमिटार 6 सेन्टिमिटार आखान्थिनि मोनसे आखान्थिथाम आखि आरो बेनि उनाव मा खालामदों सेथि आखान्थिथामनि मोखांसे आखान्थिफोरनि 2/3 आखान्थिनि महरसे आखान्थिथाम आखि। स' बिनिखाय जों बे मा होनदों बे कुइसनाव जों फार्स्टलि मा आखिनांग्रोनांगोन जोङो आखान्थिथाम माने बेसेबां सेन्टिमिटारनि आखान्थिथाम आखिनो 4 5 आरो 6 थ' जों दा 4 सेन्टिमिटारनि माबा आखिग्रोना लानोसै डिसटेन्सनि जखा स्केलजों माबानानै माबानोसै 6 सेन्टिमिटारनि बे जायगा जोंना दा नैबे जाखो 6 सेन्टिमिटार। दा बे 6 सेन्टिमिटारनिफ्राय जोंनो मा लानांगोन मोनसे 4 सेन्टिमिटार आखान्थि मोनसे 4 आरो मोनसे 5 दा नैबे बेसेबां लाखो आङो नैबे लाखो बेसेबां नैबे बेसेबां लाखो आङो बेबो लाबाय 4 नालाय लोगोफोर बेसे लाखो बेखौ लाबाय आङो बेसेबां लाखो बेखौ आं लाबाय 4 दा 4 सेन्टिमिटार लानानै नैनिफ्राय मोनसे माबा आखि बोरला आखि एसे मोजां आखि लोगोफोर जाहाथे मिस्टेक जाया। नै मा जागोन जोंना 4 सेन्टिमिटारनि बोरला बेनिफ्राय नेक्स्टआव 5 सेन्टिमिटारनि बोरला आखि नेक्स्टआव 5 ला जोंना नेक्स्टआव 5 लाबानो जाबाय नैनिफ्राय निया लोगोफोर 5 जाबायना लोगोफोर नैबे जागोन जोंना 5 जाबाय। दा बेनिफ्राय नैथिनिफ्राय 5 सेन्टिमिटारनि गारनानै नैथिनिफ्राय बेसेबां ला बेखौ आखिदो दा बेनिफ्राय नैयाव दाननायखौ नैदों जइन खालामदो नैदो जइन खालामदो बिथिंनिफ्राय नैथिंनिफ्रायबो नैदो जइन खालामदो लोगोफोर। दा जोंना नैबे बेसेबां जानांगोन नैबे 4 नैबे 5 नैबे बेसेबां जानांगोन 6 नैबे 5 जों जायाखै नागिरदों लोगोफोर गैया 5 जाबाय ना दा जाबाय जायाखै 5 जाबाय ओमफ्राय नैबेबो 4 जानांगोन नैबे लोगोफोर 4 जानांगोन जोंना नैबेबो जोंना बेसे जाखो 4 जाबाय नैबेथ' 6 खानिखौ अलरेडि जुइखाना आखिदों। स' बेनि उनाव मा खालामनांगोन जोङो बेनि उनाव मा खालामनो होदों जोंखौ नैफोर नै मोनसे हासाखोदो नै मोनसे हासाखोदो माने मा होनदों बेयाव नैया मोखांसे आखान्थिफोरखौ नैबेसो मोननाया मोखांसे आखान्थि ना बेखौ मा खालामनांगोन 2/3 आखान्थिनि महरसे आखान्थिथाम आखि बेनिफ्राय मा खालामनांगोन 2/3 आखान्थिथामनि महरसे आखिनो होदों आरो 2/3 बेसेबां 2/3 दा सिङाव मा दङ सिङाव जोंना बेसेबां दङ सिङाव दङ 3 दा सिङाव दङ 3 होमबा जों दा मा खालामग्रो नैनिफ्राय जायखिजाया मोनसे एंगोल ला खना लानानै नैबादि खालाम दा नैयाव मा दङ सिङाव मा दङ सिङाव मा दङ साव मा दङ बेखौ नायनाङा मा मोनसेया गोदोर बेखौ नाय दा नैबे 2 आरो 3 दङ 2आ गोदोर होमबा सरि 3आ गोदोर दा होमबा दङ मोनथाम पार्टआव बेखौ बाहागो खालामना ला मोनथाम पार्टआव माबे गोदोर बिसिनि गोदोरनि मोनथाम पार्टआव जायखिजाया आं समान जानांगोन बाट समान खालाम जायखिजाया डिसटेन्स ला बाट नों मा ला समान ला आं 2 लाबाय मोनथाम बाहागोआव रानखो आङो मोनथाम बाहागोआव राननाय लाना जाबाय। स' बिनि उनाव मा खालामनांगोन जोङो बिनि उनाव लोगोफोर मा खालाम जोङो नैयाव मा बाहागो दङ गाहायाव मा बाहागो दङ जोंनिया गाहायाव मा दङ जोंना 3 होमबा गाहायाव 17 थायो 20 नैनिफ्राय जइन खालामदो नैना मोनसे मोननै मोनथाम गाहायाव 3 दङ ना 3 निफ्राय जइन खालामदो जोङो नैबे 3 निफ्राय मा खालामसै आङो 3 निफ्राय मा खालामबाय आङो जइन खालामबाय। बिनिफ्राय नेक्स्टआव नै साव मा दङ नाय साव 2 दङ ना होमबा नै 2 निफ्राय 2 मोनसे पइन्टनिफ्राय 1 2 नैबे 2 ना बे 2 निफ्राय नैनि लिगै बोदो एबार दा लिग बोनायखौथ' आं आगोलनो बुजायखाबाय लिग माबोरै खालामोन फार्स्टलि नैनि लिग आखिनोबा नैखौ लानानै मोनसे मा आखि जोङो नैबायदि मा खालामो खना बोयो दा इ खना बायदि नै 2 निफ्राय आखिनांगौबा लिग आखिनांगौबा 2 खौ लानानैबो ओरै मा खालामनांगौ जों मोनसे मा खालामो जोङो ओरैबायदि खना बोनाय जायो। दा नेक्स्टआव मा खालामो जोङो एसे बोना बोननिखौ दा नेक्स्टआव मा खालामो नेक्स्टआव नैनि डिसटेन्सखौ लायो जोङो नैबे बेसेबां जागोन बेखौ लाबानो जाबाय लोगोफोर लानानै मा खालाम नैनिफ्राय बेबायदि बोना हो दा मा खालाम बेखौ मा खालामदो जइन खालामना होदो आरो सरि नुवाखै नैयाव 17 डिसटेन्स लायो माने नैयाव 17 डिसटेन्स लायो
बेखौबो नैनिफ्राय इसिनि डिस्टेन्स लादो नैया इसिनि डिस्टेन्स लादो स' बिनि उनाव मा खालामदो जोङो बिनि उनाव नैखौ जइन खालामदो नैखौ मा खालामदो जोङो जइन खालामदो दा नैबेनो जाबाय जोंनिया मा इनि माने नैबे मा नै मोनसेया नैनि मा जाखो जोंना लिक जाबाय थिग बायदिनो एबार नै मोनसे बिन्दोनिफ्राय नैथिंनि मोनसे लिक आखि नैनि लिक माने दा बिनि लिक खालामनो कारने जों मा खालामगोन नैखौ जायखिजाया डिस्टेन्स लालायबाय लिक आखिनायाथ' गोरलै दाननो बुजायखाबाय नैखौ इदि लाग्रोबाय लानानै मा खालामनांगोन नैनिफ्रायबो बेबायदि लानांगोन बेबायदि लानांगोन नैनिफ्रायबो दा नैनिफ्रायबो आं ओरै लाबायना लानानै मा खालामनांगोन एबार नेक्स्टआव नैनिफ्राय डिस्टेन्सखौ जुखिलाय नैनिफ्राय डिस्टेन्सखौ जुखि र' काट पेन्सिल एसे माबाना लानोसै आं बाट नैनिफ्राय मा खालामनांगोन मोजां माबा लाबानो जाबाय हा नै बुस्थुखौ मोजां एसे बायनानै ला लोगोफोर जाहाथे आखिनायाव एसे मोजाङै आखिनो हायो आंना एसे नैबे माबासै आगोलनि आं दा नांथ'लाना बेफोर बुस्थु बेनिखाय आं मोजां दा बायथ'ला नैदोंनो बुजायनोसै आरो जि हायो नोंथांमोननि सिगाङाव स' बिनिफ्राय मा खालामदो बेबायदिनो बेखौबो बोदो दा नेक्स्टआव मा खालामदो नैखौ जइन खालामदो नै जि दानदोंना नै जि दाननायदों बेजों मा खालामदो जइन खालामदो माने नैनि लिक जानांगोन नैनि माने बियो मा जानांगोन जोंना लिक जाथारनांगोन आरो थ' बिनि उनाव नैखिनाखौ लिक जाबाय दा बेनो जाबाय जोंनिया महरसे सावगारि माने ए बि सि निफ्राय नैबे डि इ होबायना नैबे डि इ निफ्राय नैखौ मा खाङो A1 A2 A3 नैबे X होनसै दा मा जाखो दा नाय नैबे दा कलमदो होबा एसे मोजां जायो नैखौ मा खाङो इ होबाय नैखौ होबाय सि निफ्राय नैखौ होबाय बि नैखौ होबाय डि नैबे ए नैबे A1 नैबे A2 नैबे A3 नैबेनिफ्राय नैबे मा X दा नाय दा नैबेनो जाबाय जों मा आखिनो होदोंमोन महरसे सावगारि आखिनो होदोंमोन दा नैबेनो जाबाय ए बि सि आखान्थिनि माबाया महरसे सावगारि जोंना ए डि इ दा बेखौनो जों माबायदि आखिदोंमोन बे आखिनाय स्टेपखौ जोङो लिरनायसै स' आं लोगोफोर लिरग्रोना लानोसै मानोना लिरग्रोना लायाबा जोंना भिडिअआ जोबोद गोलाव जागोन स' आं पस्ट खालामथ'नानै लिरग्रोना लागोनसै लोगोफोर स' ने जों दा आं लिरनानै लाखाबाय लोगोफोर थ' फार्स्टलि मा नांगौ आं एसे माबोरै आखिनांगौ बेखौ एसे लिरनायनि लोगोसे बुजायना होनोसै स' फार्स्टआव जों मा खालामदों आखिनाय आगा स' आखिनाय आगायाव मा खालामदोंमोन जों नायना मा खालामदोंमोन ए बि इक्वल टु 6 सेन्टिमिटार हांखो खोन्दो बोनाय जाबाय माने ए बिया बेसेबां बोनाय जाखो हांखो खोन्दा जाबाय दा ए बिन्दोनिफ्राय 4 सेन्टिमिटारनि मोनसे बोरला बोनाय जाबाय आरो बि बिन्दोनिफ्राय मोनसे 5 सेन्टिमिटार बोरला बोनाय जाबाय आरो बे बोरलाया मुवा दानो सि बिन्दोआव दानस'लायो दा बेनि उनाव ए सिनिफ्राय दा बेनि उनाव मा खालामखो ए सि आरो नै बि सिखौ जइन खालामनाय जाबाय दानिया मा खालामखो ए बिन्दोनिफ्राय ए एक्स रोदा बोनाय जाबाय आरो बि ए एक्स रोदानि सायाव A1 A2 A3 मोनथाम बाहागो खालामनाय जाबाय मोनथाम बाहागो खालामबाय बेखौ बिनिफ्राय बि A3 खौ मा खालामनाय दाजाबनाय जाबाय बिनिफ्राय A2 D पेरेलेल A3 B आखिनाय जाबाय बे पेरेलेल आखिनायखौ माने बे लिग आखिनायखौ आं आखिनायावनो माबोरै आखियो बेखौ आखिखाना होनाय जाबाय बेखौ लिरनो दरकार गैला दा जास्ट नोङो पेरेलेल आखिनाय जाबाय होनना लिरबानो जाबाय बिनि उनाव आरो नेक्स्टआव माखौ आखियो जोङो BE माने DE पेरेलेल BC आखिनाय जाबाय इनिफ्राय मा खालामगोन जोङो बेखौ बेनो जाबाय नैबेनो जाबाय जोंना दा मा ADE आनो जाबाय जोंनि ABC नि माने आखिनो गोनां महरसे दा बिनिफ्राय थामहिनबा मा लिरनो हायो जा ADE आनो जाबाय जोंनि आखिनो गोनां आखान्थि दाम माने ADE आ ABC नि महरसे आखान्थि दाम बेनो जाबाय जोंनि आखिनो गोनां आखान्थि स' बिनिफ्राय दा नायबिजिरनोसै दा बेखौ मा दों नायबिजिरनो कारणे जों मा खालामनांगोन नायबिजिरनो कारणे फार्स्टलि AD माने A2D पेरेलेल लिग A3B बेखौ आखिखानाय जादों बिनिफ्राय A2 इक्वल बाय A2 A3 इक्वल टु AD DB नैबे जाबाय 6 लेसनाव जों बेखौ सावरायाखैनो बेखौ भिडिअ बनायथ'वाखैनो बनायबा एसे मा जोङो सावरायगोन बेनि माबायानो जाबाय ओंथियानो जाबाय गुदि स्रें रुजुथायनि
थार बुंथि बेखौ नोंथांमोना 6 लेसन थांना एसे नायनानै ला जुदि नायनो गोसोब्ला आरो नायनो गोसो गैयाबा इदिनो बुजिना लाथ' दा बाट नाथाय जों मा आखिदोंमोन A2 बाय A2 A3 इकुवेल टु मा बाहागो खालामनानै आखिदोंमोन जोङो नैबे 2 बाहागो नैबे मा 1 बाहागो दा फ्रम आरो से आरो 2निफ्राय मोनगोन नोंसोर मोननायाथ' एखेयानो होमबा इदिंबो मा जागोन जोंनिया इकुवेल जागोन दा बिनि उनाव जों बेखौ उल्थायना होबाय ADखौ सिङाव लांबाय DBखौ मा लांखो आङो सायाव लांबाय होमबानिया मा जागोन जोंनिया 1 बाय मा जागोन 1 बाय 2 जागोन 2 बाय 1 जागोन बिनिफ्राय मा खालामगोन बिनि उनाव DB बाय AD मा जाबाय 1 बाय 2 जाबाय बिनि उनाव DB बाय AD खौ मा खालामनांगोन 1 दाजाबनांगोन बे मोननैथिंबो फारनैथिंबो 1 दाजाबनांगोन दाजाबना दुसा दिहुननानै दाजाबबा जोंना मा मोनगोन AB बा AB प्लास AD बाय AD 1 प्लास 2 बाय 2 दा AB प्लास AD खौ DB प्लास AD खौ मा लिरखो आं AB लिरबाय माने DB प्लास AD खौ जों मा लिरनो हायो AB बिनिखाय लिरबाय नैयाव आं दा बिनि उनाव मा खालामखो बेखिनिखौथ' मोनबाय 2 बाय 3 खौथ' मोनबाय दा बेखौ उल्थाय लाबाय नैयाव 2 बाय 3 मोनबाय दा बिनि उनाव आखिनाय आरो जों माखा आखिदोंमोन D पेरेलेल BC आखिदोंमोन दा बिनि उनाव मा दा नोंसोर मोननैया जोंनिया महरसे जाना दङ मानो महरसे जोंना एंगल दा बेखौ खालामना होदि आङो माने नै मोनसे एंगल दं नै मोनसे खनायाबो एखे नैजों खनायाबो एखे नैबे मोननैनि आगोसार खना बेनिखायनो जोंना महरसे जाबाय दा महरसे जायोबा नैबे CPCT रुल बायदि जों नैखौ लिरनो हायो दा नैखौ लिरनो हाबा जोंना मा जाखो AD बाय DBया जोंना मामोन 3 बाय 2 ना 2 बाय 3 ना दा 2 बाय 3 खौ मा लिरखो जोङो दा नैयाव जों लिरना होबाय स' दा बेनो जाबाय जोंनि आखिनाय स्टेप आरो नायबिजिर स' नोंथांमोना जुदि जोंनि भिडिअफोरखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम आरो जेसेबां हायो शेयार खालाम स' बेखिनिखौनो बुजिना नोंथांमोननिफ्राय भिडिअ लानाय जाबाय स' गोजोन्थों लोगोफोर बाय बाय